हेलो गाइस गुड मर्निं गोजां बोथोरनि थाखाय बयखौबो आंनि यूट्यूब चैनल गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ आंबो मोजाङै दङ गोजां बोथोरनि बयबो गासैखौबो गोजां बोथोरनि खुवायाव बरायनाय थानाय जाबाय दिनैनि ब्लगा जेबो गैया ओरैनो बास नोंथांमोनजों दसे शेयार खालामनो फैलायबाय नै पुरा गुसु गोजा सानबो ओंखारबावाखै नाखाय एकदम माने 7टा जाबाय आरो टाइमा एकदम दाबो खुवायानो खारनो रोङा नै बापरे ओरैबायदि खुवा खुदों आरोना दिनै बापरे माने दाउब'फ्रा नै दासो दावखोदों बेनिफ्राय नै जोंनिया नोगोद गिदिर मेचिनखौनो माबायदि गेसजों सावै सावै थुख्रा खालामजोब्बाय नै बा अर बयलार बनसो माबामोन आरो बे गुन्दै सोग्रामोन बाप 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 एसां गिदिर मेचिनखौनो सावख्लाबजोब्बाय नै ओरै मोनबेसे माबा दं नै ओरैजाय नै बापरे बेखौ लांनानै गोदानै रिफायरिं खालामफिनगोन आरोना देन्जारलै खिन्थु जायगाया नै गुन्दै सोग्रा इयावनोमोन नै अर जोङो नैबे गेस बायदि अर जोङो नै इयो बापरे एसां गिदिरखौनो देन्जारलै नाखाय बादुलाया बिदि जायो मानसिया साननि मावग्रा मानसिनावहाय दासो बन लांफैदों नामोन नोंना ओंख्रिया बेल' बेल ओंख्रि गैया दालि बायदिसिना संनांगौ सोरखौबा नुफैदों नालाय भिन्दिखौ बिदि हानाय होरो मानसिखौ नायनां मा एंगेलाव संदों उदैयाव थांना मा जानो नायदो ओंखामखौनो बोखांबावाखै दाबो गोजां खानोनो रोङा नामा गोजांनाया नायलाय सामफ्रामबो बे ओंख्रिखौल' जाहोबाय थायो जोंनो फुङाव एसे खस्थ' मावना फैयो जोङो कफि आलु भिन्दिल' सामफ्रामबो मा जागोन गुसुआ खारनो रोङाखै नै दाबो देख सकते हैं हम लोग अभी बल्ब में है ये हमारा कंपनी में ये मोटू है हाथ मार रहा है देख सकते हैं आप लोग अभी कुछ नहीं थोड़ा देर काम करेगा अभी बैठा है अभी थोड़ा देर अभी 8 बजे रूम में जाएगा अभी 7:10 हुआ है अभी जाएगा 8 बजे जाएगा 8 बजे जाएगा नो प्रॉब्लम है ये देखो गाइस ये देखो अभी हम लोग जाएगा रूम में जाके खाना पीना खा के मस्त सोएगा इधर ठंडा लग रहा है उधर ये देखो मोटू देखो ये लोग पूरा गजब बेइज्जती है ना सो रहा है वो उधर देखो उधर मस्ती कर रहे हैं तुम लोग मस्ती कर रहे हैं देखो ये बोलो क्या बोलो भाई अरे कुछ बोलो यार बोलने के लिए कुछ जगह ही नहीं है क्या बोलेगा भाई एक सुंदर सा सुशील सा लड़की मिलने से हो जाएगा भाई और कुछ नहीं शादी करने के लिए